गसाइगावनि बल्लामजरा गामियाव हाग्रानि मैदेरनि उदखार। रायमना हादरारि हाग्रामानिफ्राय ओंखारबोनाय मैदेर फालोआ क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमा सिंनि बल्लामजरा गामियाव हाबनानै गोबां सिलिंखार खालामलाङो। बल्लामजरा गामिनि मंगचरन राभा, सत्यानन्द राभा आरो कल्याण राभा मुंनि नखरथामनि न' बां, ओंखाम संग्रा न' बायदिफोरखौ सिफायलांनायजों लोगोसे माइ माइरंफोरखौ हाग्रानि मैदेर फालोआ जालाङो होनना मिथिहोयो। मख'जाथाव बाथ्रादि आदार नागिरनानै रायमना हादरारि हाग्रामानिफ्राय फालो फालो मैदेर ओंखारबोनानै बल्लामजरा गामिजों लोगोसे खाथि खाला ओनसोलाव थांनाय गोलाव समनिफ्राय गोबां सिलिंखार खालामलांबाय होनना ओनसोलनि सुबुङा फोरमायो। गुबुन फारसेथिं हाग्रानि मैदेरनि उदखाराव ओनसोलनि रायजोफोरा गोबां जेंनानि मोगा-मोगि जानायनि सोमोन्दै हाग्रा बिफाननो फोरमायसेयावबो हाग्रानि मैदेरखौ होबथानो हाग्रा बिफाना फेन्सिं होनायनि जेबो राहा लायाखै होनना दुखु मोननाय फोरमायो। हायर सेकेन्डारि उथ्रिनाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाया सोलिगासिनो। गिबि मुं थिसननाय 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशेल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि खाबु होनानै मुं थिसननायनि हाबाफारिया गबिन्द बसुमतारी कलेजाव सोलिगासिनो। फरायसाफ्रा गावनि गोसो बायदि साबजेक्टफोरखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास, सेल्फ डिफेन्स, स्प'कन इंलिश क्लास बायदि खाबुफोरखौ फरायसाफ्रा बेसेन नाङाजासे लानो हागोन। बे कलेजाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बासनि सार्भिसनि राहा आरो बिजाब बाख्रिनिबो राहा दं। आरो बे खेबनिफ्राय भिउ सेन्टार अदेबानि एग्जाम सेन्टार महरै फरायसाफ्रा गबिन्द बसुमतारी कलेजावनो आनजाद होनो हागोन। गबिन्द बसुमतारी कलेजाव एसेल' बेसेनावनो मुं थिसननानै कलेजनि राहानि खाबुफोरखौ लानो हागोन। रोखायै मिथिनो थाखाय फारियै होनाय जानबुं नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन।